जाबायानो मथा-मथि 90% जाबाय आरो स्टेजआव खामानि दङ जोंहा लाइट समफोर सफैजोबसिगोन जों लगायगोन स्टेजनि थाखाय दा नैबे थानायनि थाखाय जों जि माबाखौ आबहावाखौ बानायनो नागिरदों जोङो हटेलाव दोननानै प्लेनिं खालायाखै मोनसे जाहाथे नेचारेल मोनसे बुस्थुखौ जों इमेज होनो नागिरो हायो आरो बेखौ लुगैदों जोङो मोनसे फेस्टिभेल हिसाबै जों गासिबो एकदम थाम जामल' खालामबा जानाय नङा बेखायनो सिम्पलैनो जों जाहाथे बयबो गोजोनो जों बेखौ लुगैदों जाहाथे मोनसे मोजां गामियाव थानायफोर बायदि मोनफैयो जाहाथे खिन्थु बे जों थुरिनि न' बानायदों होननानै बे नङा जे खिनाय हासुनाय उसुबिदा जागोन गासिबो सुबिदा थागोन जों खाथियावनो मोनजोबगोन आरो जोङो आरो बुंखानो नागिरो बेहायखौनो जोङो प्लास्टिक मेटेरियेलबो जों सोहोनो सानाखै दा बेवहाय जोङो फुरा साखाफाराया जाबायानो सफैसिगोन जोंना टिम 28 खालि सफैगोन मोनसे टिम 28 खालि सफैगोन जोंना माबानिफ्राय केरालानि सफैग्रोगोन ओमफ्राय झारखन्डनि सफैग्रोगोन आरो बेनिफ्राय 29 खालिनो मोनथाम सफैगोन गुवाहाटीनि मोनसे सफैगोन बेनिफ्राय 29आव सफैगोन श्रीलंकानि 29आव सफैगोन ओमफ्राय नेपालाव सफैगोन 29आवनो ओमफ्राय दङ गोबां बिदिनो दिन एसे माबानानै सफैगोन आरो औ गासै नेपालि थागोन सिंहला दङ हिन्दी दङ राजस्थानी दङ मालायालाम दङ सान्थालि दं मणिपुरि एसामिस आरो बर' गासै गु लेंगुवेजनि फावथाय जागोन आरो हिन्दी दंबावो गासै 10 लेंगुवेजनि फावथाया बाहाय जागोन जों दिन्थिगोन आरो बेवहाय दिल्लीनिफ्राय मोननै फावथाय फैगोन दा दिल्लीनिफ्राय फैगोन फावथायफ्रा जाहैबाय जोंना माबा रुदालि फैगोन रुदालिया जाहैबाय राजस्थानी लेंगुवेजनि ओमफ्राय मोनसेया फैगोन हिन्दी फावथाय ताजमहल का टेन्डार मोनसे इन्टारेस्टिं फावथाय दङ सेटायार प्ले ताजमहल का टेन्डार गजराज नागारनि बिथोन होनायाव आरो लोगोसे जोंहा बेंगलनिफ्राय दङ बेंगलि रावनि फेन्स मुंनि मोनसे फावथाय लोगोसे ओमफ्राय लमारियान मोनसे फावथाय दङ माबानिफ्राय मुम्बाइनिफ्राय अशक बान्थियानि बिथोन होनायाव गावबो रल खालायो सासे बलिउड एक्टर सिनियर बलिउड एक्टर बे बिथाङा गोबां सिरियालावबो दङ गोदोनि सानैखौ सिरियालावबो दंमोन मिशन काश्मीर फिल्मावबो दं गोबां फिल्माव दङ बिथाङा दा बिथाङा गावबो फैगोन आरो लमारियान बिथांनि नाटकनि फावथायनि नामा आरो लोगोसे जुगित्रियाव मुंनि मोनसे सावथाल रावनि फावथाय दङ झारखन्डनिफ्राय बेबो फैगोन ओमफ्राय मणिपुरनिफ्राय फैगोन मंगलियाव द्राबा नुमित होननाय मोनसे फावथाय बिथां माने ओमफ्राय लोगोसे दङ आसामिसनिफ्राय दङ जोंहा गुणाकर देब गस्वामी सासे सिनियर फावथायगिरि आसामनि गुणाकर देब गस्वामीनि घटोत्कच पुत्र मुर होननाय लोगोसे श्रीलंकानिया जाहैबाय सामिका हाटलाहावात्तानि बिथोन होनायाव राजा मान वाहाला होननाय मोनसे फावथाया बेहाय फैगोन आरो लोगोसे नेपालनिफ्राय द कनफेसन होननाय बिमल सुबिदेनि बिथोन होनायजों बेयो फावथाया बाहाय सफैगोन ओमफ्राय केरालानिफ्राय अभिमन्युनि बिथोन होनायाव थाराम मुंनि मोनसे मालायाम रावनि फावथाय फैगोन बेवहाय आरो लोगोसे जोंहा दं क'क्राझारनिफ्राय जोंनि लोरगि थियेटार ग्रुपनि दिन्थिनाय गिबि सानखालिनो बेवहाय जाहैबाय थकन रियेलिस्टिक प्ले मोनसे केशव मसारिनि बिथोन होनायजों आरो मोनसे क'क्राझारनिफ्रायनो दंबावो जात्रासि एक्टिं स्टुडिअ'नि जयन्त नार्जारिनि बिथोन होनायजों जाय बिथाङा NSDनि सासेल' NSD पास आउट जानाय जोंनि बर'निफ्राय नायजोल' बिथांनि बिथोन होनायजों आरो लोगोसे सासे जाखांफुनाय फावथाय बिथोनगिरि तामुलपुरनि अख्रां बर'नि अख्रां दा स्काइनिफ्राय दिन्थिनाय बालाबारिमोननि फावथाय मोनसे दङ दा आङो बयखौबो खावलायनो सानदों बयबो जाहाथे सानफ्रामबो फैनानै नायफैयो आरो शिडिउल टाइमा जाहैबाय जोंना गिबि सानखालि 5 रिंगायाव आरो बेखेवनाय हाबाफारिया 3:30निफ्राय जागोन 3:30आव लानाय खारना जोंहा नैबे थानाय फावथाय गामि जेखौ जों बानायदों दा जे थुरिनि न' बेवहाय जों थानायनि बानायदों बेखौ बेखेवगोन बेखौ जों नाम दोननो सानदों लोरगि फावथाय गामि होननानै आरो दा बेवहाय जोङो मोनफ्रोमबो न'खौ मोनसे नाम दोननो नागिरदों जोङो सिनियर फावथायगिरि बिथांमोननि नामै जेरै मोनसे फार्स्ट न'खौ जों दोननो नागिरदों जालाख' देरा बुंनाय बेनिफ्राय नेक्स्ट अरुपगोरा देरा बिथराय गोदोनि फावथायगिरि बिथां जोंनि लोरगि थियेटार ग्रुपनि एडभाइजारमोन बिथां सानैमोनबो आरो लोगोसे सानैक्य ब्रह्म बिथाङाबो जोंनि एडभाइजारमोन सानैक्य ब्रह्मनि सारनि मुङै मोनसे आरो लोगोसे जोंहा सनत नार्जारि होननाय सिनियर आर्टिस्ट सासे दंमोन गायसनजेननायनिफ्रायनो बिथाङाबो रुंसारि जालांबाय बिथांनि मुङैबो थागोन मोनसे न'आ आरो दारेन्द्रनाथ बसुमतारी सारनि नामै मोनसे थागोन गोदो फावथायगिरिफोर सिनियरफोर नीलकमल ब्रह्मनि नामै थागोन कमल कुमार ब्रह्मनि मुङै थागोन दा बिथांमोननि मुङै जों नामकरन खालामजोबनो नागिरदों मोनफ्रोमबो न'खौ आरो देराखौ जाहाथे बयबो एसेबाबो गोसोखांनो हायो बिथाङा सोरमोन जोंथ' बावलांबाय नालाय बिथाङा सोरमोन एसेबाबो गोसोखांनो हायो जोङो नाजादों फट'फोर जुदि कालेक्सन जायोबा जों मोनफ्रोमबो दरखं मोखाङाव जों बिथांमोननि फट'खौबो दोनो होननानै आरो जों नुनो मोनो जे बर' थुनलाइनि बिखायाव जोंनावथ' जागायजेननाया बिथांमोनानो होनना बुंजायो आरो दा बिथांमोनानो जागायदों बेनि उनाव बिथराय आफादा फैबाय बेनि उनाव बेनिफ्रायथ' फुरा गेप
लिरदों गोबाङानो फावथाय लिरदों थुनफावथाय लिरदों गोबां थुनफावथाय लिरनाय नुबोबाय जोङो नाथाय मोनसे थुनफावथाया माब्ला कमप्लिट जायो जेब्लाना स्टेजाव फैगोन नङा होमबा स्टेजाव खालायबासो बेसो मोनसे थुनफावथाया कमप्लिट जागोन आरो खिन्थु जेब्लाना बे लिरनाय लेखायावल' थानाय थायोबा लेखा महरै थायोबा बे मोनसे फुल मोनसे नाटक फावथाय होननानै बुंनो हाया आरो दा बेखायनो जों बयखौबो खावलायनो सानदों दा दिनै फावथाय आर्टिस्ट होनबाथाय मानसिफ्रा मुगैयो एसे जेनेबा निग्लेक्ट खालामनो नागिरो दिनै गेजेराव खिन्थु सोरबाया जुदि मोनसे एलबाम गादोंबा एसे नुजासिदों मबाइलाव खेबनानै एलबाम दिहुनदोंबा बे गोजौसै बिराद गोजौ जों बिराद गाहायनि आरो बेबायदि सानग्राबो दं नाथाय दा माखासे सोलायलांबाय आरो दा ओमफ्राय दाथ' बयबो नाजायो बयखौबो आवगैबोनो थिनो जों बेनि थाखायनो जोङो बोसोरै जों मोनफा वार्कशप लायो आरो बाहेरानिफ्राय देग्लाय नोङो जुलाइ दानाव जोंनाव जोङो मास मोनसेनि मोनसे वार्कशप खालामनाय जादों बाहाय जोंनि गोजान गोजाननिफ्राय फोरोंगिरिफोर फैदों मणिपुरनिफ्राय फैदों सारमोन दिल्लीनिफ्राय फैदों वेस्ट बेंगलनिफ्राय फैदों गोबां गोजान गोजाननि फोरोंगिरिफोर फैदों आरो दा बेवहाय बाहागो लाग्रा जों नुनो मोनाखै आरो बिराद फैयोबा साथामल' गोदान फैदों बाखि सेस जोंनि माबा जोंनि थाखानाय लोरगिनि आर्टिस्टफ्रासो सोलोंफिननाय एडभार्टाइज होबाबो सौफैया दा बेखायनो जोङो लुगैयो जाहाथे बयबो सोलोंनो आवगायो नाथाय ड्रामायाव जुदि एक्सपार्ट जादोंबा बे सिनेमायावबो एक्सपार्ट जाहैखागोन आरो ओंखायनो सोलोंनांगौ आरो सोलोंनायानो गैयाबा मारै डेभेलप जागोन बेखौनो जों लुगैदों आरो बयबो आवगैबोयो फावथाय खालामनांगौ फावथाय टिमनि जोनोम जानांगौ फावथाय टिमखौ माबा खालामनांगौ फावथाय नायनांगौ खालि फावथाय टिमल' थाबा जानाय नङा नायग्राबो ओंखारनांगोन दिनै नायग्रा गैयियावनो जोंना मबाइल थियेटारफ्राबो थैलांनो हमबाय आरो दाना नायग्रा गैयिखायनो जोंना क'क्राझाराव दिनै थियेटारानो सौफैथारला दाना सोर नायगोन दिनै जोङो सरकारफोरखौ दुसिनाय जायो सरकारफ्रा नायाखै नाथाय सरकारा हेल्प खालामनो हायो इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि थाखाय बे लाइट बायनो हरनो हागौ मिउजिकेल इन्सट्रुमेन्ट बायनो थाखाय नाथाय नायग्राया गैयाबा सोर सालायनानै दोननो हागोन नङा होमबा प्रत्येक बोसोरै हेफाजाब हरनो हाया दा बेखायनो खावलायो जाहाथे बयबो फावथाय नायनाय हुदाखौ खालामफिनो बेखौ लुगैदों आरो जोङो दा बेखौ खालायोबा जोङो मावनोबो थुलुंगा मोनो दा जोंथ' मोनसे खोथा होयो जों जुदि जायगा दंबा दिनै क'क्राझाराव मोनसे प्रब्लेमा मा क'क्राझाराव मोनसेबो अडिट'रियाम हल गैया टाउनाव गैया दा दिनै जेरै बड'फा कालचार कमप्लेक्स दं दा बे रिन'भेसन जागासिनो दं बे मोनसे बिराद गिदिर मोनसे फिसा साइजनि मोनसे 500 जायगा थानाय मोनसे अडिट'रियाम हल थाबावनांगौ टाउन गेजेरावबो थानांगौ दा बेफोरबायदि थायोबा जोंथ' खोथा होयो जों दानसेयाव मोनसे गोदान फावथाय जों दिन्थिनो हायो आरो जायगा दंबा जों बेखौ गेरान्टि होयो आरो लोगो थियेटार ग्रुपनिफ्राय आरो जुदि बिदि दङबा जों खालामनो हायो नायग्राया ओंखारथों मिनिमाम टिकेटजों जुदि देखायबाय थानायबा जोंनि आर्टिस्टफ्राबो थांगोन नायग्राफ्राबो मोनसे टाइम पासनि मोनसे जायगा मोनगोन जोंनि क'क्राझाराव गोबां जायगानि मानसि बेरायफैयो बिथांमोना दिनै टाइम पास खालाम जायगा गैया जोंनि सिनेमा हल मोनसे खुनुरुखुम दा दङ गोदान दा लोगोसे गोबां जों जुदि गुवाहाटिफ्राव थाङोबा दिनै कलाक्षेत्रआव बेसेबां प्रग्राम जाबाय थायो दिनै जोंनि बड'फा कालचार कमप्लेक्सआ दिनै मोनसे अडिट'रियाम हल आरो माखासे ओरैनो माबाल' जानानै दङ दिनै कालचार कमप्लेक्स होननानै बुङोबा मा थानांगौ बे बुस्थुआ जोंनाव दाबो जोंनि माबायाव हाबाखै आरो मारै जानांगौ दिनैसिम गोदोनिफ्रायनो एथ' गोबाव जाबाय दिनै बे बड'फा कालचार कमप्लेक्सनि हलखौ बेखेवनाय जादों 2013नि 26 जुन ना मायावबा बेखेवनाय जादों आरो नाथाय दिनैसिम बिदिनो दंजोबो आरो बे एरियायाव जोंना मा नांगौ मा नाङा दिनै कालचारेल प्रग्राम कमप्लेक्स होननानै बुङोबा माबायो नङा होमबा मोनसे हल थाबानो जे मोनसे कयेकटा न' थाबानो बे कमप्लेक्स जायाथ' कालचारेल कमप्लेक्स होननानै बुंनाय जाया आरो कालचारेल कमप्लेक्स होनोबा बाहाय गोबां आर्ट एन्ड क्राफ्टनि बुस्थु थानांगोन सोब बुस्थु जों बेहाय नांगौखिनि बुस्थुखौ जेरै जों शिल्पग्रामाव थाङोबा मोनसे गोजोन मोनसे माबा मोननाय जायो शंकरदेब कलाक्षेत्रआव थाङोबा जों मोनसे मोजां माबाखौ मोननाय जायो आरो जों लुगैदों जाहाथे बेफोरखौ जाहाथे डेभेलप खालामलांनो हायो बेवहाय जोङोहाय मोनसे हेन्डिक्राफ्ट स्टल गैया जोंनि केन्टिन गैया बेवहाय बे बुस्थुफोरनि जेबो गैया आरो टाउननिफ्राय बे कवार्डबाबो बाहाय गोबां मानसि फैगोन जुदि गासिबो सुबिदा थायोबा आरो अब्लाना मोनसे प्रग्राम जाबाय थायोबा जों अबेबा बेरायहैयोबा मोसानाय आयदाबो थाबाय थायो जोंहा पापेट्रि हल नांगौ गोबां दा बेहाय सामलायनोग्रा जोंहा मोनसे सामलायग्रा मोनसे कमिटि थानांगौ मोजाङै गभर्नमेन्टआ डाइरेक्ट बेखौ सालायनो हाया मोनसे जुदि सामलायग्रा कमिटि थायोबा बै सामलायग्रा कमिटिया बेखौ मोजां सालायलांनो हायो मा नांगौ नाङाखौ मिन्थियो आरो बेखौ मोजां जुदि शंकरदेब कलाक्षेत्रनि टाइपआव जुदि दानानै होयोबा गभर्नमेन्टनि आन्दारावनो गभर्नमेन्टनि सेक्रेटारिफ्रानो सालायगोन सेक्रेटारिफोर सालायखायो बेयावबो जे शंकरदेब कलाक्षेत्रआव मोननै काउन्सिल दं बेयाव जेनेरेल काउन्सिल आरो एक्जिकिउटिभ काउन्सिल मोननै सालायग्रा दं आरो मोनसेया चेयारमेना CM जायो आरो मोनसेयाव आर्टिस्ट सासे एक्सपार्ट सिनियर आर्टिस्टफोरखौ माबानो होनाय जायो आरो दा बेबायदिनो जों सानदों आरो बेबायदि जुदि जोंनावबो स्टेप लायोबा डेभेलप जागोन आर्टिस्टफ्राबो दावगाबोगोन गासिबो जोंनि माबायाव मोनथिजानायसिन जागोन दिनै फैयो बाहाय गोबां जोंथ' नै खाथियाव थानाय हिसाबै लोरगिया जोंना दिनै कालचार कमप्लेक्सनि खाथियाव गोबां जायगानि स्टुडेन्टफोरखौ देखायनो लाबाय नाथाय जेबो गैया गोबां फैयो आरो फिल्ड ट्रिपआव फैयो दा बेखौ बे जुदा मेटार आंबो देरबाय एसे नोङो स्कप मोननायावनो मानो होनोबा मोनथिनांगौ दं गोबाङानो दा थेवबाबो आङो फेस्टिभेल नायनो खावलायबाय बयखौबो 28 जानुवारिनिफ्राय जेखौ जों बेखेवनाय जागोन बेवहाय गिबि सानखालि जोङो बेखेवनाय हाबाफारि खालि बेखेवनाय माबायाव जोंना गाहाय आलासि महरै नुजाफैगोन जोंनि मानगोनां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सारा आरो बेखेवफैगोन जोंनि फेस्टिभेलखौ बेखेवफैगोन मानगोनां आसामनि सिनियर सासे फावथायगिरि बिथां दुलाल रय बिथाङा NSDN बिथाङा बिराद सिनियरथार 80 बारबाय ओमफ्राय लोगोसे जोंनाव गोबां माखासे मिनिस्ट्रिनि लेभेलनि माखासे सेन्ट्रेल मिनिस्ट्रि अफ कालचारनि सोद्रोमाफोर दङ फावथाय लाइननिनो बिथांमोना बाहागो लाफैगोन आरो लोगोसे बेहाय जोंनाव
नैबे थियेटार फेस्टिभेलनि नैबे फावथाय गामिखौ बेखेवगोन मानगोनां लरेन्स इस्लारि बिथाङा जोंनि 30 नं क'क्राझार एसटि बियाबनि सानजा क'क्राझार एसटि बियाबनि MLA बिथाङा आरो लोगोसे जोङो 30 खालि जे सावरायनो लागोन बेखौबो आं बयखौबो बाहागो लाफैनो थाखाय खावलायदों आरो जाहाथे बयबो फैलायलायो आं बेखौनो खावलायबाय जाहाथे फेस्टिभेला जाफुंनायाव बयबो मोजां होयो जों जाहाथे नेक्स्टआव आरो साबसिन खालामनो हायो गुबुनाबो जाहाथे मोजां मोनलाङो फैनानै जुदि फावथाय दिन्थिनानै नायग्रायानो गैयाबा गोजोननायथ' मोनलांनाय नङा जे जों जेसेबांखि खालाया जेसेबांखि जाहोहरा जेसेबांखि थाखा हरा मानो बिसोरो गोजोननाय मोननाय नङा नायग्रायानो गैयाबा आरो नायनायाव आं मोनसे खावलायखायो जाहाथे डिसिप्लिनजों बयबो नायो फांसन नायग्रा अडियेन्सआ दा फैखादों आं बेखौ क्लियार बुंखाबाय आरो फांसन नायग्रा अडियेन्स नाङाबाय नाटक नायग्रा अडियेन्स फैथों मोजाङै भद्रताजों नायनानै मोजां रेसपन्स होनांगौ मानो होनोबा फांसन नायग्रा अडियेन्स माने होख्रावलाबायग्रा बिदिखौ आं बुंनो सानदों आरो फांसन नायग्रा अडियेन्सआ फैयैयानो मोजां डाइरेक्ट आरो बेखौ क्लियार बुंखाबाय खिन्थु मोजाङैनो जाय फावथाय नायनो मोजां धर्ज गोनांफ्रा मानसिफ्रा फैथों जेबोनो जाहाथे मोजां मोनलाङो बेखौ खावलायखाबाय गोजोन्थों दिन्थिनायनि समा बेसे जादों दिन्थिनायनि समा गिबि सानखालि जोंना 5 रिंगायाव बेखेवनाय हाबाफारिया 3:30निफ्राय 5 रिंगायाव फावथाया जागोन बिदिनो फावथाय जानाय टाइमनिफ्राय जों हाबहोनाय जाया राइट टाइम जाजोबगोन गासिबो मानसि गैयै थाखाय राइट टाइम जागोन आरो दा बेनि 20 मिनिटनि सिगाङावनो गेजेराव सिटखौ लाखाजोबनांगोन आरो बयबो बे फावथायनि माबानाय थाखाय नङाबा गेजेराव मानसि थांलाय फैलाय बा दिन्थिग्राफ्राबो डिस्टार्ब मोनो ओमफ्राय सेकेन्ड डेनिफ्राय नैथि साननिफ्राय जोंना बेलासिनि 2:30आव मोनसे जागोन ओमफ्राय मोनाबिलिनि 6 रिंगायाव मोनसे दैलिक बिदि जागोन आरो ओमफ्राय जोबनायाबो सेम बिदिनो 6 रिंगायाव जोबहैगोन लास्टआव आरो लोगोसे जोंहा मोनसे हाबाफारि दंबावो दिनै जोंनि दिन्थिनाय फावथायनिफ्राय बिनि डिरेक्टरा अखानायै 9 रिंगायाव मोनसे क्लास खालायो आरो बे क्लास खालायनायाव जोंहा मिट दा डिरेक्टर्स होनो बेयाव माखासे सोलोंनो फैनो हागोन 1 घन्टासोल' जागोन बारा जाया आरो बे डिरेक्टरफोरनिफ्राय जों माखासे सोलोंनानै लाखिनाय जायो नालाय बेखौ जों बेखौबो मिथिहोनाय जाहैबाय